खुलुमबाय आंनि मुङा जेलसिं बसुमतारी आं बाक्सा जिल्लानि पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुमारा गामिनि आङो बे देंखो मु सेनिथामाव देरहासार जानो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आङो बे देंखो मु सेनिथामाव 10 बोसोर सिगांनिफ्रायनो जोबोद नाजाबोबाय बोसोरफ्रोमबो बिदिनो थाङो अबा डिस्ट्रिक्टआव गायो अबा सेन्ट्रेलाव गायो बेबायदिनो देग्लाय 2025 मायथाइयाव आङो जाफुंसार जानो हाबाय बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होनो सानदों आंनो नैबे प्लेटफर्मखौ होनायनि थाखाय जिहेतु नोंथांनि बे देरहासारनायनि आन्दोआव सोरखौ साबायखर होननानै बुंगोन गिबियावनो आंखौनो आं साबायखर बावग्रोनांगोन मानो होनोब्लाथाय आं जेसेबां जेनबोदोंब्लाबो बेसेबां गोबावनिफ्राय आं नाजाबोबाय थादों आरो बिनि गेजेरावनो दं जोंहा जोंनि मिउजिक स्कुलनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथां सानसुमा गयारी आरो गपाल बर' सार असुद अजिर सार आरो बेजों लोगोसेनो दं जोंहा फैला जेबरगारि सार मेन्डेला सार सोरां सार आरो दाब्ला सार आरो बेनि उनाव दंबावो आरो आंनि लोगोफोर खोमदोन लाइथुन लैथोमा जयसिं जाहार बिथांमोननि हाजासे थुलुंगा होनायाव जेनेबा आङो नैबेसिम सफैनो हाबाय आरो जोंहा दंबावो आंनिनो बिदा सानै गुलसन गयारी सन्जय गयारी बिथांमोना जेब्ला रिहार्सेल होआ बे समाव बिथांमोना जोबोद रिहार्सेल होनो थुलुंगा होयोमोन बिथांमोना रायोमोन बेबायदिनो नाजाथार नाजानायजोंसो देरहासारनो हायो होननानै बेनि उनाव दंबावो जोंहा सोमावसार बसुमतारी आमेसि बिथांमोननि हाजासे हेफाजाब होनाय आरो थुलुंगा होनायावनो आङो दिनै बेफोरबायदि बे थाखोसिम सफैनो हाबाय आरो देंखो मु सेनिथामनि अनगायैबो नोंथाङा गुबुन बान्थाफोर देरहाफेरबाय नामा बे देंखो मुनि अनगायै आं इउबिअ बे इउबिअनियावबो देरहादोंमोन सेथि बान्था मोनदोंमोन जोंनि कख्लाबारि केसब नोगोराव जादोंमोन बेनि प्रग्रामा थांनाय बोसोरावमोन बेयो आं बेयाव देरहानो हादोंमोन बिदिनो बेखिनियानो आरो दंबावोमोन बावबाय जिहेतु नोंथांनि माखासे मेथाइफ्रा गोबां मुंदांखा जाबोनो हमदों जाबोदोंमोन नोंथाङा दासिम दोंबेसे मेथाइ पाब्लिश खालामदों मेथाइआथ' गोबां मेथाइ पाब्लिश खालामबाय बेनि गेजेरावनो थांनाय बोसोराव जाहाथे बयजोंबो अनसायजानाय बे आंनि गेर गेर मुस्रासानाय बे मेथाइआ बयनिबो रायजोनि अनसायनाय मोनदोंमोन हाजासे रायजोफ्रा थैथां बे मेथाइजोंनो बैसागु रंजादोंमोन आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि मेथाइआ बेफोरबायदि हाइलाइट जागोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन थांनाय बोसोराव आंनि गेर गेर मेथाइआ हाइलाइट जाबाय बेनि थाखाय गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आंनि अनसायनायखौ बावहरबाय देग्लाय बोसोराव बैसागोआव बिदि माबा मोनसे प्रजेक्ट लाबावाखै नामा देग्लाय बोसोराव आङो प्रजेक्ट लाबावदों अआगि बिबोनां गदाय होननाय बिबोनां गदायनि बेयाव मैया शुटिंआ जोबनानै थांबाय एक्टर हिसाबै दङ जोंहा फैला जेबरगायारि सार रिजु आब' बिनि उनाव रितिसा उजिर बिनानाव करिय'ग्राफखौ खालामदों डाइरेक्सन होदों बिथां सोमावसार बसुमतारी आमाइसे ओमफ्राय केमेराखौ खेबदों कुमार दि प्रेजेन्ट आरोना बिथां इउटुब चेनेला जिहेथु बैसागो फैगासिनो दं माखासे समाव बिदिनो बैसागोनि प्रग्राम जायो बेवहाय माबा मोनसे खावलायहरगोन नामा जिहेतु सोरबाफोर हांख्रायोबा माबायदि थियारि जाखो बैसागोनि थाखायथ' गुबुन गुबुन रावनि मेथाइजों रेडि जानानै दं गोबाङानो फन खालामदों बबेबा जायगायाव सोंहरदों ओमफ्राय दाथ' मानसिफोरा गावसोरबो गोनो गोथो जानानै दं डेटखौ माने माब्ला लानो मानो खालामनो क्लियार खालामनो हायाखै गावसोरबो गोबाङानो फन खालामदों ओमफ्राय दायो बावखुंग्रियाव 13-14 गेजेराव कन्टेक्ट खालामना दोनदों दिलीप सारा बिथाङा दाख्लै आंनो फन खालामदोंमोन 13-14 गेजेराव जायखिजाया मोनसे डेटआव बिथाङा प्रग्रामखौ सेडिउल खालामना होगोन बुंदों बेनि उनाव दायो गोबाङा फन खालामना दं आरोना अबेबा क्लियार जाथ'वाखै नोंथांनि जानबुं नाम्बारखौ खोन्थाहरगोन नामा आंनि जानबुं नाम्बारा जाबाय 60000944-826 जोबथा सोंलु हिसाबै जितु दुलाराय बर' फरायसा आफादनि देंखो मु सेनिथामाव देरहासार जाबाय गोबां मानसियानो गावनि जिउखौ नैबे मिउजिक इन्डास्ट्रियाव दानानै लानो हादों नोंथाङा माबायदि फोरमायगोन
आंथ' बेखौ बुंनो सानो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि देंखो मु से नै थाम बादायलायनाय बेजों दिनै गोबां सिंगारानो जेनेबा गावनि जिउखौ लाइफ टाइमनि थाखाय दाना लानो हाबाय होनब्लाबो जों बुंद्रायनाय जाया आरो मानो होनब्ला दिनै नितामनिमोन दं, गसाइ सारमोन दं, गोबां दं आरो उषा आब'मोन दं, देरासार नार्जारीमोन दं, गोबांखौ नायोब्ला जों बांसिनानो देंखो मु से नै थामनिफ्राय फैनाय आरोना